गैला माखौबा एदावबावदो एबाराव दा बयबो इन्टारनेट फेमिलिया मिथिबाय माने जोंना दा आबैयाथ' गैला जाहैबाय मानसिनि जिबन जेनेबा मा खालामनो बुरैखाबायबो ना माने मैया मोनानि थिनथायाव थैदों आरो दा बेखौनो लांनो नागिरबाय गामियाव माबायसिगोन दा सोरखौ एदावबावनो सोरखौ माबाबावनो दाथ' रावबो बिबै गैला रावबो बिबैबो गैला आंहा बे जा बिबै दंमोन सासेल' गासै आरो दा आबौ सासेल'सै आबौआ गासैजों जाबाय आरो आबैयाबो थांबाय दिनै माने बे जोंनाव आबै थाग्राया जोंनि आइनि माबा नालाय आइनि आइ नालाय बेयो दा आबै जाहैबाय ओमफ्राय बे आबौआथ' जोंनि बाबानिसो जाहैबाय दा बे आबैया दिनै थांग्रोबाय आरो मैया मोनानि थिनथायावहाय थानो जाया ओरैबायदि गोसोखाङो जेनेबा आं जाय मानसिखौ एदावो आं जाय मानसिखौ बांसिन मोजां मोनो ओरैबायदि गोसोआव फैयो आरो जेन'बा बिराद गोसोआव आबै स' ओमफ्रायहाय दा माने गामियावहाय फैबायमोन आरो बेथ' माने गामियावनोखा नालाय ओमफ्राय दा आबैखौहाय गामियावसो सावगोन जाहैबाय ओमफ्राय दा माने थुरिबारियाव दा लामा बानायगासिनो दं आरो जेन'बा बे जायगायावनो जोंनि आबौखौबो फबखादोंमोन नालाय दुखुनांथाव बाथ्रा आबैया दा थाबायबा गोलैनो हागौ दानफायनांगौ जायो दानफायखादो ओमफ्राय दा माने आबौखौबो बेयावनो फबखादोंमोन ओमफ्रायहाय दा आबैखौबो खाथि खाथियावनो सावसै आरो माने सावखादोंसोमोन आवगायावबो गोथाङावबो ज' संसार थैनानैबो ज' संसार होननाय जाबाय आरो बिसिना मालाय दा ओमफ्राय लामा बानायगासिनो दं जोंहा ओमफ्राय माने आबौखौबो बेयावनो सावखादों आरो आबौनि जानाखि फिसाला आबैनि देरसिन बयनिख्रुइबो देरसिन फिसालाखौबो बेयावनो सावखादों आरो माने ज' माने साथामजों लोगो मोनलायथोंसै आनान गसाइनाव बोर बिबाय आरो जों जेन'बा जाहाथे सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैयो दा ओमफ्राय हाग्रायाबो बिराद देन्जारनि सु दंजोबो ओमफ्राय दा बेयावनोखा नालाय नैबेयावनोखा बे बिफां गायनायावनोखा ओमफ्राय बेयावनो सावसिगोन आरो आबैखौबो दा माने हाग्रायाबो बिराद हाग्रा गेजेरावसो नालाय दा बेयावनो साथामजों ज' लोगो मोनलायथोंसै आबौ ओमफ्राय आबैनि फिसाला देरसिन बेयावनोखा आरो आमाइमोन दा साथामजों ज' आलो गोजोन सोरगोआव लोगो मोनलायथोंसै आरो जों बेखौनो आनान गसाइनाव बोर माबाबाय ज' लोगो मोनलायथोंसै नङा ज' लोगो मोनलायथोंसै नङा आमाइ लोगो मोननायनि खालामखानाय फिसालाया ओमफ्राय गेजेरावनो खा दा नैबाव फिसालाया ओमफ्राय आबौआ बैयाव ज' लोगो मोनलायथोंसै होनबा मारै होनदों हा बायनो ना मादों आमाइ हा दखल खालामनायनाय बे नोम्बैखौ खमसैब्रा बिनि जायगा नांगौ नालाय इसोरनाव बायहरनोसै बेखौ आदसा बेखौ माने दा 10 थाखा हरफादोब्रा 10 थाखा हरफाबाय आं हा बायनाय जाबाय नङा बे फैसाखौ एसे सिङाव सोनानै दोनहरदो दा बुख्रुंजोबगोन माने हा बायनाय आरो जेन'बा आबैनिखौ हायाथ' जोंनिनोखा नालाय बियो ओंखायनो आरोना रायजोफोर मथा मथि ओरै गुवारथार बिराद गुवार दं बन लाबोबायनो रायजोफोर सावनो आबैखौ दाला माने बलेर' पिकआप गंसे लाबोबाय आरोना बेजों सावगोन फबा माने सादों आबौखौबो सावखादों नालाय ओमफ्राय माबाखौबो आमाइखौबो सावखादों ओमफ्राय आबैखौबो सावगोनसो बन रोगाबाय नों बना माथो एफा गोरलै गोरलैखौ लाखो दे लाबोबाय नै रायजोफ्रा बेखौ लाबोबाय जाजोबखाबाय ओमफ्राय दा एसे माबा माबि बावनानै सावसिगोन
होबायनि रायजोफोर बुमानो बेयावसो लायनांदों बैयावसो बाथौ बिसिनावसो जेबो हरा मालाय फुजासो होगासिनो गैयानो बुमखौनो सावबाय रायजोफोर आलो गोजान जायगा मोननो थांसै जाबाय गोजौ दे सावबाय ना आलो गोजान जायगा मोननो थांसै आबैया माबाफोर होनो आमाया बिमादै हरसे आंखौनो खांनानै फेदेरबोबाय सिगांनिफ्राय दिनै जोङो बेखौ सोरगोआव थांनो थाखाय रुंसारि खालामबाय नाथाय जोङो बिमादैखौ जोङो सावगारनानै गारबा थाब सोरगोआव बम गावहरनो हनै बम आया आया जेखि खालामबाय था गाफैगोनलै दा गाबबायना बुरुनबोफिनबायसो